गोजावजोब्बाय नै बना लोगोफोर एकदम उन्दुग्राया अबस्था गैला न'आ न' सिङाव हाबजोब्बाय दैया नै फुख्रिनिफ्राय दैया हाबजोब्बाय खुलुमबाय लोगोफोर सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय बिराद अखा हागासिनो दं लोगोफोर जोंथिंजाय साननै सानथामानो जाबाय अखा हागासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआव आंनि इउटुब फेमिलियाबो 5K कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर मैया 10 नांबावगौमोन 10नाबो कमप्लिट जाबाय 5K कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि हरनायाव नै अमा बिथैया मोनलायबाय सोरनोबा नांगौब्ला अर्डार खालामदोलाय अमा बिथैया मोनलायबाय सोरनोबा नांगौबा अर्डार खालामदोलाय नै छाताया बिरलांबाय अखा हागासिनो दंलै नै बिराद अखा हागासिनो दङ एम्बु बेदरजों मावा दाङा जानोसैलाय लोगोफोर बोथिसे थेब्रेनो खामानिथ' गैखायानोसै बिदि अखा हाब्ला बिराद मोजां मोनो आरोना जेरावबो थांनाङा न'आवनो उन्दुना थाबाय था एम्बु बेदरलै लोगोफोर एम्बु बेदर नै नों जाबाय ओंख्रि गैया एम्बु बेदरजोंनो नै एम्बु एसे बिदि खालामनांगौब्रा बेयो जाहैबाय 5Kनि स्पेसियेल ओंख्रि आरोना एम्बुआ लोगोफोर दिनैनि 5Kनि स्पेसियेल ओंख्रि एम्बु बेदर एम्बु 1 hour later बिराद लेथ्रा जायोलै न'आ अखा हाब्लाथाय लोगोफोर जेवगा मांगा थानोनो बायो आङो मालाबा जियानो जा लोगोफोर 5K कमप्लिट जाबाय आरोना 6 hours later लोगोफोर एकदम उन्दुग्राया अबस्था गैला न'आ न' सिङाव हाबजोब्बाय दैया नै फुख्रिनिफ्राय दैया हाबजोब्बाय न' सिङाव सिलायाथ' नायजाला सिलायावथ' फेन्दासो जाबाय दैया लाइनबो गैया नै फेन्दासो जाबाय सिलायाव दैया लोगोफोर उपाय गैया मा खालामनो अखाया मैयानिफ्रायनो हागासिनो दङ दसेबो गाराखै नन स्टप हागासिनो दङ लोगोफोर साथानि अबस्थाया नायदो दैया बना गोजावजोब्बाय नै लेथेर फेथेर जाजोब्बाय बना गोजावजोब्बाय बोहैजोब्बाय दैबाना जाबाय लोगोफोर न'आ अबस्था गैला नै गोजावजोब्बाय नै बना बाल्थिंफ्रा गोजावजोब्बाय नै आरो गाबोन समफोर बेबायदि हाबावनांगौब्लाथ' गैला थाजाखानाय नंला न'आ साननैयावनो बेबायदि जादों आरो साननैसो हाबावनांगौब्लाथ' बेबायदि न'आ थाजाखानाय नंला लोगोफोर ओरैबायदि खस्थ' मोनखागोन माने जानाय लोंनाय संनाय ओरैबायदि डिस्टार्ब मोनखागोन माने खस्थ' मोनखागोन लोगोफोर सेस गोजावजोब्बाय दायो नै बनफ्रा गासिबो एखे अबस्था जाजोब्बाय लोगोफोर नै बिसानिखौबो नायदो नै दैया नै बिसिनाबो एकदम न'आवनो हाबखाबाय आरोना बिसिना दैया नै न'आव हाबखाबाय नै उन्दुग्रायाव बेसे गोथौ जायो नै गोजावजोब्बाय नै खादा बायदिसिना गासिबो एखे अबस्था जाजोब्बाय दैमायाबो देरदोंना दैमाया बिराद गिदिर देरदों दैमानि दैया माने उल्थासो दावखोनानै न'आव हाबफैजोबो माने लामाजों दावखोबोनानै ड्रेनजों दैबाना लोगोफोर दै ना मोनसिगौमोन सारबा दैया न'आव हाबजोब्बाय दैया गोजावलांगोनबो मबाइलाबो जेने थेने थांनानै दङ लाइनबो गैया लोगोफोर लाइन थाब्ला एसे मोजां जागौमोन स्रांनो लाइनबो गैयाना मबाइलाबो अफ जाहां जाथारनानै दङ माने 20%सो दंबावो आरोना जेने थेने बासायनानै लाखिदों लाइनबो गैया ओरै मेरैनो दै जाजोब्बाय नै आयै नै दालाङानो गोजावबायसो the next day गुड मर्निं लोगोफोर दासो सिखारदों माने सिखारनोनो गोसो जाला माने बिसिना सायावनो थाबाय थानो लुबैयो माने अखायानो गाराखै माने हागासिनो दं नालाय इनिफ्राय ओंखारब्लानो माने न'निफ्राय ओंखारब्लानो दै न' सिङावबो दै ओंखारब्लानो दै आरोना लोगोफोर बेनिखायनो माने सिखारनोनो गोसो जाला बिसिनानिफ्रायनो नै न' सिंनिया दायो एसे रानलांबाय इनिफ्राय बाहेरनिखौ एसे नायदो लोगोफोर बाहेरनिया रानदोंना रानाखै बाहेरनियाथ' रानाखैनो नै
नै माने न'निफ्राय ओंखारबानो दै नालाय ओंखायनो माने न' सिंनिफ्राय ओंखारनो गोसो जाला बिथिना सानिफ्रायनो माने ओंखारब्लाबो एकदम दैयाव गासोम गुसुमसो नालाय एकदम बिराद लेथ्रा नै फुख्रिनि दैया उसिजोबनाय इथिंबो बेनिफ्राय नै ओरैजायनाबो मबाइलाबो थैहांहां जानानै दङ लाइनानो गैया जेने तेने 10% दंबावो आरोना जोबथारसिगोन चार्जआ मबाइलाबो लाइनबो गैया साननै जाबाय अखाया आरो दिनै सानसे हाबावनांगौब्लाथ' सेसखासै मायाबा गिसिखालांजोबसिगोन फुंनिफ्राय देन्जार हाखाबाय अखाया दायो माने गैथ'वा आरोना दा होमबाबो फिसा थाइफ्रिगासिनो दंबावो अबस्था गाज्रि नै गावलांजोब्बाय नै गाबानो हाबसोजोब्बाय नै फुख्रि जिङाव ना न'आ फुख्रि जिङाव थानाङालै माब्लाबाबो लोगोफोर बिराद खस्थ' मोनो सोलायथारनोसै आङो र' जेने थेने बेलेगाव थाहैनांसिगोन नै इथिंजायबो नै केस माबा उसुङा लेबु जाजोब्बाय गिसिखाजोब्बाय उसुङा फुख्रियानो उसिजोब्बायना नै दैयानो थांनो लामा गैया नालाय ब्रा साइथिङा गोजौ जाबायना गोदो माने दैया बेबायदि उसियामोन आरोना साइथिङा दायो गोजौ जाबायना साइथिंनि दैया गासिबो फुख्रियाव गोलैजोबोना बिनिखायनो माने फुख्रिनि दैया थांनो लामा गैला बेनिखायनो उसिनानै माने न' माने हाबला जोबग्रा जाबाय आरोना सिगाङो माने गोदो माने सिगां दैया एथबां माने बिदि देरामोन बै साइथिङा गोजौ जानायनिफ्राय साइथिंनि दैया गासिबो गोलैजोबोना फुख्रियाव ओमफ्राय दा थांनो लामा गैलाना नैयावथ' न'निफ्राय ओंखारबानो नै डाइरेक्ट दैखौसो गासोमजोबखानांगौ ना फैदों नामाब्रा फुख्रियाव ना गैयालै नाखौ सारजोब्बायना फुख्रियाव ना थानायब्ला दा बे सिलायाव हमबानो मोनसिगौमोन आरोना नाया मा ना हमनो माने बे सिलायाव नाया हमबानो मोनसिगौमोन आरोना फुख्रियाव दा ना गैथ'ला माने नाखौ बोखांजोब्बाय बेनिफ्राय दा माने गोदान हगारगोनसो ना थानायमोनब्लाथ' दा बे सिलायाव हमदोंल'मोन नाया नैबेफोराव माने हमदोंल'मोन आरोना नाया नैबेफोराव हमदोंल'मोन नाया दा फुख्रियाव ना गैयैखायसो नङाब्लाथ' हमबानो मोनबायमोन आरोना होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरोना लोगोफोर 5K कमप्लिट जाबायमोन नोंथांमोननि अननायाव फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन मोजांसिन ब्लग भिडिअ लाबोनो नाजागोन लोगोफोर आरो 5K नि स्पेसियेल ब्लग लाबोगासिनो दं लोगोफोर सोरबाफोर जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन होमबा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि